हेलौ लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो फेसबुकनि बागै मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों। नोंसोरो भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन जायफ्रा फेसबुक पेज खुलिदों बेफोरबायदिनो एक्टिभ थायो, बेफोरबायदिनो माखासे भिडिअफोर हगारबाय थायो फेसबुक पेजाव। बिनिफ्राय नोंथांमोननि बै फेसबुक पेजआ सोरनाबा मनेटाइजेसन जाबाय, बिनिफ्राय सोरनाबा जायाखै, कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सखौ मोनबाय, बिनिफ्राय आरो खायफाया मोनाखै। दा जायफोरा मोनाखै आरो मोनबाय बैसोरो बेयाव बेंक एकाउन्ट नाम्बारखौ जोङो गावबागावनि फेसबुक पेजाव माबायदि होयो बेखौ आं नोंथांमोननो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। गोबां मानसिफ्रानो पे आउट्स बे एकाउन्ट नाम्बार होनायनि अपसनखौ मोनाखै होननानै बुंदों। फेसबुकाव हाबनानै गासिबावबो नागिरबाबो मोनाखै आरोना, बेफोरबायदिनो माखासे सेटिंफ्राव नागिरब्लाबो बेफोरबायदिनो पे आउट्स अपसनखौ मोनाखै, गावबागावनि एकाउन्ट नाम्बारखौ होनो थाखाय मोनाखै। जोङो फेसबुकाव जोङो एकाउन्ट नाम्बार होबासो जोंनि बेंक एकाउन्टआव जोंनाव फैसाया हाबफैयो आरोना। फेसबुकनिफ्राय जोङो बेसेबां आर्निं खालामदों, बेसेबां डलार खामायदों, माखासे भिडिअफोर बानायनानै बैफोर फैसाया जोङो फेसबुकनिफ्राय मोननोब्ला जोङो बेंक एकाउन्टखौ होनांगोन आरोना, फैसाखौ जोङो फेसबुकनिफ्राय लानो थाखाय। अके लोगोफोर, नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। जायफ्रा नोंथांमोना फेसबुकनिफ्राय फैसा मोननो, नोंथांमोना फैसाखौ आजावनो थाखाय नोंथांमोना बेंक एकाउन्टखौ होनो गोनां जायो। बे बेंक एकाउन्टखौ होनो थाखाय जोंहा गोबां अपसन नागिरब्लाबो मोनाखै। खायफा मानसिफ्रा बेफोरबायदिनो पे आउट होननाय मोनसे अपसन दङ, बेयाव जोङो बेंक एकाउन्टखौ होनानै साबमिट खालामनांगौ। दा जों बेखौ बहा मोनगोन? फेसबुकाव गोबां नागिरबाय, बिनिफ्राय खायफा मानसिफ्रा मोनाखै, ओरैनो गोबां नागिरगासिनो दं आरोना, भिडिअबो नायदों। बिनिफ्राय माखासे भिडिअफ्राव बुंदों बेफोरबायदिनो रिपर्ट खालाम, बेफोरबायदिनो हेल्प ला, बेफोरबायदिनो फेसबुक टिमाव नोंथांमोना बेफोरबायदि लिरनानै हर, आरो खायफाया नेटआव हारसिंनो फैगोन, बेफोरबायदि गोबां भिडिअफोर नोंथांमोना नुनानै मोन्दों। आं दिनै नोंथांमोननो सर्टकाटै खोन्थागोन, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। आंबो बेफोरबायदिनो खालामदों आरोना, आंबो मोनाखैमोन, गोबाव सम जाबायमोन। अके लोगोफोर, अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। बिनिफ्राय आं बेयावनो बुङो जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला भिजिट खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामनो हागोन, बेफोरबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय। अके लोगोफोर, अब्ला आङो डाइरेक्ट नोंथांमोननो खोन्थानोसै। नोंथांनि फेसबुकाव बेफोरबायदि जेबो अपसन मोनाखैब्ला, बेंक एकाउन्ट होनायनि अपसन मोनाखैब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन? डाइरेक्ट इन्स्टाग्रामाव थांबानो जाबाय। फेसबुक पेजजों इन्स्टाग्रामजों लिंक जानांगोन दै, अब्लासो जागोन। नोंसोरो फार्स्टआवनो इन्स्टाग्रामजों फेसबुक पेजजों लिंक खालामग्रोनानै लाबानो जाबाय। अब्ला आङो इन्स्टाग्रामाव थांसै, बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। बिनिफ्राय आङो इन्स्टा आइडियाव फैबाय, बिनिफ्राय नोंसोरो बे इन्स्टा आइडियावसो खालामनांगोन। जायफ्रा फेसबुकाव नोंसोरो पेआउट अपसनखौ नागिरदों, नोंसोर मोननाय नङा। जायफोरा इन्स्टाजों फेसबुक पेजजों लिंक खालामाखै, खालामना लाबानो जाबाय, अब्लानो नोंसोरो लोगो लोगोनो खालामनो हागोन। जायफोरा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सखौ मोनबाय आरो मोनाखै, बैसोरबो खालामनानै लानो हागोन आरो डाइरेक्ट। बेयावनो बानायब्लानो जाखायो। बे फेसबुकनि मिटा एआइजों बे इन्स्टाग्रामजों एखे लिंक जानानै थाखायो। जायफ्रा लिंक खालामाखै, लिंक खालामना लाबानो जाबाय। बेयाव जोङो फेसबुकनि पस्टआनो इन्स्टायाव फैगोन, इन्स्टानि पस्टआनो फेसबुकाव थांगोन, आरो नोंनि बे इन्स्टायाबो ग्र' जालांनायनि चान्स थायो लिंक खालामनानै लायोब्ला। अब्ला आं खोन्थालांसै, बारा गोबाव खालामलांला, नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आङो मोनसे भिडिअ बेयाव अपेन खालामनि। अब्ला आं मोनसे भिडिअ बेयाव अपेन खालामबाय। बेनिफ्राय नोंसोरो बेयाव बेंक एकाउन्टखौ होनो थाखाय नोंसोर मा खालामनांगोन? नोंसोरो जेरावबो थुनो गोनांथि गैया। नोंसोरो नैबेयाव बस रेल नुदोंना, बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। माने स्पन्सार होनांगोन आरोना, स्पन्सार होनांगोन नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ। नाथाय बेयाव फुल स्टेपसिम नोंथाङा थांनाङा, बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ होनानै साबमिट खालामजोबनायनि स्टेपसिम थांबानो जाबाय आरोना। बेयाव नोङो गासै पेमेन्ट खालामनायनि अपसनसिम थांनाङा, बेयाव स्टेप मोनलांबाय थागोन। बेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि, बेयावनो आंनो खालामदों आरोना। बेयाव खालामखांनायनि उनावसो नोंथांनि बै इन्स्टायाव मा भिडिअ दङ नोङो बेखौ पस्ट खालामनो हागोन, एबा नोंथाङा बेखौ प्रम'सन खालामनो हागोन। डाइरेक्ट नोंथांनि नैबेयाव नायबानो जाबाय, भिजिट इउर प्रफाइल, नोंथाङा बेयाव थुनानै बेखौ प्रम'सन खालामनो हागोन। बिनिफ्राय आङो बेखौ गासैखौबो अलरेडि बेंक एकाउन्ट नाम्बारफोरखौ होजोब्बाय, गासैखौबो सेटआप खालामजोब्बाय। बेनि उनावसो नोंथाङा नैबेफोरबायदि गासै अपसनफोरखौ मोनजोबगोन आरोना। बिनिफ्राय आंबो मोनबाय। जायफ्रा नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो फेसबुकाव नोंथांमोना पे आउट्स अपसनखौ मोनाखै, नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार होनायनि अपसनखौ मोनाखै, नोंथांमोना इन्स्टायाव फैदो। बिनिफ्राय आं खोन्थानाय बायदि नोंथांमोनाबो थुदो। बिनिफ्राय गोबां मानसिफ्रानो बुंनो हागौ बेयाव बस अपसना ओंखाराखै होननानै। नोंथांमोननियाव मानो ओंखाराखै होननानै बुङोब्ला, नोंथांनि बे इन्स्टाया फेसबुकजों लिंक गैया, लिंक खालामना लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना ओमफ्राय नोंसोरो इन्स्टा आइडिखौ बेयाव एकाउन्ट प्राइभेसिखौ बेयाव नोंसोरो बेफोरबायदि खालामबानो जाबाय। प्राइभेटखौ एकाउन्टखौ
अफ खालामनानै होबानो जाबाय पाब्लिक खालामनानै होबानो जाबाय आरोना आं जेरै खालामदों बेफोरबायदि खालामबानो जाबाय अब्लानो बस अपसना फैगोन नोंथांमोना बेयाव 100% पे आउट अपसनखौ मोनगोन बेनिफ्राय नोंसोरो इन्स्टायावनो डाइरेक्ट गावबा गावनि एकाउन्ट नाम्बारफोरखौ होजोबखाबानो जाबाय जों फेसबुक पेजाव जोङो माबोरै पे आउट्सखौ होयो जोङो इन्स्टायावबो बे एखेयानो होयो बिनिफ्राय फेसबुकआवबो नोंनि इन्स्टायावबो बेनो जानानै थागोन नोंथांमोना मोजाङै होबानो जाबाय मोजाङै साबमिट खालामबानो जाबाय गोरोन्थि खालामनाङा नोंथांमोना बेफोरबायदि आं जेरै खोन्थादों बेफोरबायदि फैनानै नायफैबानो जाबाय नङाब्ला नोंथाङा पे आउट्स अपसनखौ नोंथाङा डलार जाब्लाबो मोननाय नङा एकाउन्ट नाम्बार होनो आरोना नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय सोर मोनखो सोर मोनाखै आरो जायफ्रा रोङा नोंथांमोना डाइरेक्टलि आंनि बे गोदान आपडेट फेसबुक पेजाव फैदो बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव मेसेन्जाराव डाइरेक्ट आंनाव सोंहरबानो जाबाय अब्लानो आं नोंथांमोननो हेल्प होगोन आरोना हाजासे अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो